উপস্থিত হব পাৰিছে বাসুগাঁও থানাৰ OC ছাৰ তৰুণ কুমাৰ সিং। মই তেখেতৰ নিজৰ চিনাকিটো দিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমাৰ জনপুৰ ক্লাব এণ্ড লাইব্ৰেৰীৰ পৰা ex-president NDPS. Tapi tangguh ini जोंनि हांख्रायनायाव नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा-रोजा साबायखर लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै गोरै खालामनाय जाहैबाय। आखाइ खबनानै होनाय बिथाङा जाहैबाय आफाद जयन्त बसुमतारी। बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगनि सेटखांनानै गोरै खालामनाय जाहैबाय। लोगोसे जंथुम क्लाब आरो लाइब्रेरिनिफ्राय गांसे आर'नाइ बरायनाय जाहैबाय आरो गोबारैनो दिनैनि बे गेलेनाय मोजां रायजो राजा बिथांमोनखौ खनसे आखाइ खबनाय बरायनो थाखाय गुरै खालामनाय जाहैबाय। बिथाङा बेसेबांबा गोजान धेमाजिनिफ्राय जोंनि हांख्रायनाया दिनैनि बे फाइनाल मेचआव नुजाफैनो हादों। दा बिथांनिसिमबो धन्यबाद आङो होबाय। दा बेनिफ्राय गुरै खालामनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय आदा पन्डितनिसिमबो। दिनैनि बे जेनाखि मेहेरगोनां हाबाफारि बेयो बिथांनि अननायावनो जाजोबनाय। बिथाङा जाहैबाय असिन्त नार्जारि। बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो गावनि উপস্থিত হব পাৰিছে বাসুগাঁও থানাৰ OC ছাৰ তৰুণ কুমাৰ সিং। মই তেখেতৰ নিজৰ চিনাকিটো দিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমাৰ জনপুৰ ক্লাব এণ্ড লাইব্ৰেৰীৰ পৰা এটা খাवलायनाय जाहैबाय। बिथाङा जाहैबाय आदा समेन बसुमतारी। बिथाङा बासुगाव टाउन कमिटिनि चेयारमेन। गोजोननाय हाबाफोराव थुलुंगा होबोनाय आखाइ होबोनाय बिथां रामादेव नार्जारि बिथांखौबो आङो जोंनि जंथुम क्लाब आरो लाइब्रेरिनिफ्राय BPFनि आफादगिरि बिथांखौबो आङो दोनथ'बाय। दा जोंहा सौफैनांगौ आलासि दंबावो। ADC साराबो जास्ट गामि हाबबाय होनना बुंदों। दा बेखौ दसे उनाव आङो सिनायथि होगोन। दा आलासि सिनायथिनाय हाबाफारिखौनो बेवहायनो दोनथ'नाय जाबाय। मुंदांखा बानायनो हायो बेनि थाखाय आङो इयुन जोलै फंबाय बिनानाव बिथांमोनखौ आङो खावलायबाय आरो लोगोसे नुजाफैनाय आंनि देरसिन बा बिमा बिफा बिदा बिथांमोनखौबो जाहाथे जोङो जोंनि इयुन जोलै फैगौ हान्जाफोरखौ जाहाथे मुलुगनि गेजेराव मुंदांखा गेलेहैनानै सिनायथिनो हायो बेखौ खानानै होखानाय स्क्रिन बेखौ दाङा बा बारनानै जिराया जोंहा सुबुंफ्रा नायनायाव एसे उसुबिदा जायो। बेनि थाखायनो अननानै फिल्डआव हाबनानै जोंनि दिनैनि फाइनाल मेचखौ गेलेगोन गेलेगिरि बिथांमोनजों सिनायथि हाबाफारि बायदि जोंहा गेलेगिरि आरो आलासि बिथांमोनजों सिनायथि लालायनाय बेयो जागासिनो दङ।
दा जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ आङो खनसे बुंथिनो नागिरदों। अजागरा बसुमतारी बिथाङा कमान्डेन्ट 8 पुलिस बेटेलियन अभयापुरी बिथां नुजाफैनो हादों चिफ गेस्ट हिसाबै। बेनिफ्राय दंबावो जोंहा मिस्टार रिंखां मुसाहारि एडिसि चिरां डिस्ट्रिक्ट। बेनिफ्राय दंबावो जोंहा मिस्टार अमर बसुमतारी बि सावरायग्रा एक्स प्रेसिडेन्ट एनडिपिएस। बेनिफ्राय दङ मिस्टार मावथि ब्रह्म हाज'वारि एक्स एमसिएलए 13 नं चिरां। बेनिफ्राय दङ मिस्टार जयन्त बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेल एफसि। गोजोननाय थाबाय। दा 지가시는 가나시라요. 소도 가나시죠 이놈바. 그전 뭐
Saya sedang ada prize dengan Muzaffarkan Guru Purnima juga. Biar komentar kita ni Kopi